on Bwrma bedor बाय सनाफोर नोंसोरखौ नै आं उसुंनिफ्राय बरायहरबाय लोगोफोर दिनैनि ओंख्रिया नायदो मा संनो नायदो आङो नै बयलार लाबदोङो बयलारदो अन फाख्रि संगोन ओमफ्राय नै लाइ लाबदों आरो लोगोफोर ताजा फ्रेश न'निनो आबौलानि बिनिखाय फैदो बिदो अनलादो अन फाख्रि दाउ बयलारदो जानोसै ओमफ्राय नै फारसेथिं माबा आरो बियो बोरमा बेदर इयाव आङो हालदै थाव आलु गुन्दै गलायना लाबाय ओमफ्राय आलु दरसे होदों आरो लोगोफोर गलायनानै दोनथ'बाय सामब्राम होनाय थाखायनो ओमफ्राय दिनै बिनो आरो ओंख्रिया दिनै बुधबारनि ओंख्रिया लोगोफोर देखायलांबाय थासिगोन दा नायलांबाय थादो दा हाइजें सामब्राम जगार खालामना लासिगोन आरो आङो होमबा लोगोफोर बुंखानोसै सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानफोर फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो आरो मोजांथार मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोफोर दे होमबा आङो बिखौ जगार खालामना लाग्रोनोसै दायो संनायाव देखायसिगोन लोगोफोरना मा होनो दिनैनि ओंख्रिया बिनो आरो बोरमा बेदर बयलारदो अन फाख्रि जानोसै टेस्टि लोगोफोर आङो पियास सामब्राम हाइजें दिनैसो बेसेबा गोबावनो हाइजें जायानदो हाइजें लाबोदों ओमफ्राय बेखौ हाना लानोसै सुस्राना लानि हाना लानि ओमफ्राय नै लोगोफोर आङो ओइ फारसेथिं अनला संगोन ओमफ्राय फिसा मोनसेयाव माबाखौ बोरमा बेदरखौ संगोन आरो नै पियासखौ हरनोसै आलु थाइसे होबाय ओमफ्राय फानलु होबाय आरो एवफ्रामनानै लाग्रोबाय ओमफ्राय आङो बेदरखौबो अलपमान रुनानै लादोङो फ्रोमै बिज्ला माबा माबि थायोना आजिखालि आंबो रुनानै जाग्रा जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै फिसालायाखौ थिखांनो होबाय थादोंमोन आंबो बिबो माने परिखानिफ्राय मोनफैदोंमोन ओमफ्राय नै फार्स्टआव लादोङो एलाइसि जाथि जालौ जाब्रां जिरा लादों आरो बोरमा बेदराव हरनो थाखाय नै थिखांनायानो थिग जायाखै नालाय मावबाय थादों रेडि खालाम ओमफ्राय होना हरबाय आङो सारायाबो बिफारसेयाबो दुंखाबायमोन नालाय ओमफ्राय तेजपात्ता मोननै लाबाय बेखौ ओमफ्राय नै फारसेथिं एरना होबाय थाबाय आङो ओमफ्रायो अलपमान आं इखौ माने दिखांनो होबाय आरो बेखिनियाव लासै ओमफ्राय नै पियासखौ हरबाय फारसेथिंजाबो बोरमाखौबो आङो दिनै अलपमान माने रुगारनानै लादों आरो थाब मोननाय बेसा रुगारना लानानै नै लोगोफोर दै होनायखौ देखायनायदो आरो बेदर होनायखौ ओमफ्राय गोदौबाय ओमफ्राय आं नै माइरंखौ फिसायना लादोंमोन नालाय होना होनोसै ओमफ्राय नै फारसेथिं बोरमा बेदरखौबो हरबाय अलपमान रुदबना लादोंमोन ओमफ्राय नै अनलायाव होनो थाखाय नै लाइखौ सुखाना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय बेखौ एरना होनोसै खारदै होथ'वाखैनो आरो नै लोगोफोर मोनखांबाय मोनखांनायावसो देखायनाय जाबाय दै नै माबा मैगं माबा होदो नालाय ओमफ्राय आरो दुन्दियाबो होबाय खायमा नुलायदो आरो नै अब्लाबो सार्चैबां आंना लकेल दाउदो नङा लोगोफोर माबासो बयलारसो आंना न'नि माइरं गोरलै जा बिखुनजोआ हरदोंमोन आंनो अलप माने बेखौनो अनला ओंख्रि संबाय आङो दिनै अनला ओंख्रि न'नि माइरं गोरलैदो अनला ओंख्रि ओमफ्राय खिसा फारसेथिं बोरमा बेदरदो आलु खोमसिसि नुदोंनो आरो बेटारिया चार्ज गैबाङिनि थाखाय खोमसिसि नुबाय नै लोगोफोर मोनखांबाय रेडि ओमफ्राय नै इयाव दङ गाजर मुला बिलाहि पियास चाटनि रेडि लोगोफोर जानोसै लोगोफोर रेडि जानोसै आंहा खुरना लाखाबाय जानोसै आरो लोगोफोर रायलांबाय थादो अनला ओंख्रि अन फाख्रि बयलार लुब जानांगोसै गोथाव अन फाख्रिया न'नि माइरं गोरलै ओंख्रि सातनि थिख्लाया गाज्रिफोरा बोरमा बेदर
Này आथिंनि बा आलु खावसे गेदेर होनदां आलु अनलाखौ गोथाव मोनदों न'नि माइरं ना Babu, mau hana mana? Tahu dah. Pasti dong. Saya ketemu mana Hoमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनबा बाय बाय